हेलौ आंनि MB ब्लग्सआव गासिखौबो वेलकाम। दानिया दानिया थांगोन बरला टि भिलेज गार्डेनावहाय। बिनि उनावहाय नेक्स्ट थांगोन भेरगाव। बरला टि भिलेज एन्ड भेरगाव बाव थांगोन आङो। नाथाय नुगोन नायलांबाय था भिडिअखौ, जोबोद इन्टारेस्टखा भिडिअआ, नुलांबाय थागोन, नोंसोर नायलांबायल' था। आरोना जाय मानसिया मिटिं फैदोंना बिसोरोना ओरैनो फैयाखै, बिसोरो सेल्फि लानो फैदों, सेल्फि लानोसो फैदों बिसोरो। मिटिङाव बिसोरो फैयाखै। मिटिङाव दाहाय मा होनलांखो होननानै सोंब्ला आं मिन्थियाहाय मा होननासो बुंगोन बिसोरो। बेसोरदि बेसोर आंनि इसिबांखिनि लोगोफोर दं, आदा बाजै आयं आमाइ आबौ बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलावहाय गासैखौबो वेलकाम। जाराव जेनिया आरो बि बयस प्र' बिथांमोना ओरैबायदि एप्रिल फुल खालामदों, वाव। ओमफ्राय बेथ' इडिट खालामनायसो जागोनदां नंबाय। दाना उनावहाय नुबाय मा बि बयसनि चेनेलावहाय उनावहाय लास्टआव नायोब्ला एप्रिल फुल। आरो जेनिया जारौनि बाबायाबो एक्टिं बाहायफादों। जेनिया जारौ खारबाय दाबसे गोजान जायगायाव थांबानो जायोना, खारदों जायगायावनो थाखुमादों। बेबो गौरां भिडिअ'आवसो। आंनि साइडनिफ्राय मेसेजआ बेल' मा, एप्रिल फुलखौ नोंसोर मोजाङैनो बानायदों। जारौ जेनिया आरो बि बयस बिथांमोना आंनि भिडिअ'आवहाय आङो एसे क्लिप होफानायखौ नोंसोर जाहाथे दुखु दामोन। सिगांग्रो आं बेखौ बुंबाय, जास्ट आंनि साइडनिफ्राय आं नोंसोरनो मोनसे गोजोन हामलायनाय जासिहरबाय। कुछ भी करता है रे तू, पागल है तू। मेरे को ये वीडियो बना के अब सभी को बताना ही पड़ रहा है कि हम दोनों शादी कर लिया। कैसा लगा मेरा मजाक? हैप्पी अप्रैल फूल। उदालगुरिनि स्टेसन खाथिनि बाजारावहाय फांसे दं फाख्रि बिफां। बे फाख्रि बिफाङावहाय बेनि बाहा दङ, बाहा। दा ओंखारबाय हटेलनिफ्राय ओंखारै थांनानै बरला टि भिलेज होननाय मोनसे जायगायावहाय जोङो थांसै। आरो दा सहैब्ला नोंसोर नायदो माबायदि। बेवहाय ओरैबायदि साहा बागान दं, गासिबो लाइन गासिबो न'खर साहा बागानखौ जों नुलांनोबो हागौ। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो बेनिजों नायनायजों लोगोसे साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनानै गालांगोनखौ आं आसा दं आरो मिजिंथिबाय। अब्ला भिडिअखौ नायलांदो मा नुलाङो।
Besir di besir थाबायबाय एरावनो थाबायबाय एरा माला सौफैगोन जाखो बेलाय दासो मोनदों माला सौफैगोन जाखो बे जायगायावलाय उदैखौनो थिखोनो हाला हनै क्या बात है सर क्या ये बात है अरे सर दैखौ लांनो होबा जाबाय सिङावहाय दैखौ लांनो होबोला बथल लाबोदोंबा दै लाबोखादोंबा बाहेरायाव गालांनांगौ लोंनानै दैखौ गावसोर मोनलोंगौबासो दोनदों माथोरा दाना गावस्रा लोंजोब्बाय दैखौसो गावसोर मोनलोंगौबासो होनोदांलै गावसोर मोनलोंगौबासो लांनो मोनाखै ना माथो दैखौलाय लानायासो बेस्थ' मिटिङाव फैनाया फट' लानायासो बेस्थ' ओमफ्राय मिटिङाव मा होलांदों होनना बुंबा गैलासो खोन्था रोंला होनबा गावजोंबो फट' लानायसो बांसिन केमेरामेनफ्रा पुलिसफोरखौसो केमेरा खेबबाय नै आंनि गिदिरखा फाग्लि गिदिरखा पुलिसफोरखौसो केमेरा खेबबाय दस्राथ' थानानै